खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय नै देलाय देलाय जोङो दायो मोसानो थांनो नागिरदों आरोना ओइ नै उनावबो सानै दङ जि गरमखा आरोना बिराद सान्दुं गोसा थेवबाबो जोङो मोसाहैनो नागिरदों नै लबारखौ सोनानै लादो आरोना आङो आखायाव ओमफ्राय दा बावनानै मोसाफ्लांनो हाबावगौसो सोरबा खोन्थानो हादै बावनो हागौ माने आङो दा बिराद बावसुलिना दा इदिनो गोसोम गोसोम लानानै मोसाजोबथोंसै आरो बयबो माबा आसान गोमोनि गेजेराव मा गोसोम गानलायनाय होनलायथोंसै ओमफ्राय एक्ट्रिसफ्रा हनै आं बिमा होनदों नामा इयाव आं बिमा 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 इसोर माबायदि हाबफां फां नुगोन आं बिराद खुंबायलै खुंमारदों आङो अमासो होनजासिगोन सोलोंखा थांबाय थानि जोङो दायो मोसागोन जायगायाव सोर हिन्जाव गोदान जालाबायो हिन्जाव गोदान आं सान्दुं थाखाय खोबदोंमोन ओमफ्राय बिराद गरमलै थांबाय थानोसै थाब थाबनो मावग्लुंला जोब्बायसो नै जाम्बि मावग्लुंला जोब्बायसो दा मोखां साइजफोरखौ खहे खथेसो नुला जोबसिगोन नामा थांबाय थानोसै जोङो दायो लोगोफोर दिनै जोंनिया बाजारबो आरोना माबानि बिहुनि बैसागुनि बिहु माने बैसागु नामा बिहु बाजार होनदावग्राखाय ओमफ्राय बिहु बाजार होनोना बैसागु हाथाय जानांगौ आरोना बर'नि बिहु बाजार जालायो ओमफ्राय बेयावबो बेरायहैगोन जोङो दा खाथिखा नालाय नांजाबखानायसो नालाय हाथाय खाथियावनो लाखानाय नालाय मालाय आइसक्रिम जायै फैदों हनै सिख्लाफ्रा दायो थांबाय थानोसै आरो जोङो हाथायाव थांगोन जोङो दायो दसे थानानै बेयाव थांनानै जुदि जेबो गैयाबा हाथायाव थांगोन आरोना जोङो ओमफ्रायो जायोब्ला हाथायाव थांथ'ला मोसाखांनानै थांसै आरो हाथायाव ओमफ्राय जुदि रावबो गैयाबा थांग्रोनोसै हाथायाव सासेया मावजिनि मोसागासिनो बिराद सान्दुं गोसा ना बियाथ' हिन्जाव गोदान नङाबो स्कुल थाङाखै नोंसोरो मालायफोरखौ नायनानै आंहा मबाइलावनो थानो रोंलायलांदिया खौलाबसो जालायलांबाय नामा नों थानांगौ आंखौ नायनांगौ थांसैलाय मोनसिगोनैनो जायगायाव मोसाहैग्रोसिगोन आरोना जोङो दायो हाथायाव थांथ'ला मोसानो होग्रोबाय मोनफैबाय ओमफ्राय मोसानो होग्रोबाय नङाबा जोङो हाथायावसो थांनो नागिरदों आरोना मोसानो ओंखारजोब्बाय साद्रि दोनलाजोब्बाय ओमफ्राय माखौ मोसागोन मिन्थिबावानो माखौ मोसागोन मोसाहैसै आरो जोङो दायो ओमफ्राय रिया ब्रह्मनि लाइफआवसो जोंनि मोसानाया जोङो दायो मोसाहैनोसै आरो मोसाखांना फैबाय नै गरम जोब्बाय ना नै माबायदि नुदों मोसानो गोसो जादोंबा मोसाफैनो हागोन बिराद मोजां मोसादों दै गथ'फोरा जोंहा एसे लांदां जायगा जानानै दङ मोजां मोसादों बेनिखायनो नायलाय गरम दैयानो सोरबा बिनानाव फंबायमोना ओइ दै हगारनाङा जिजों दाफब ओरै मोसानो गोसो गुदुं जादोंब्ला मोसाफैनो थाखाय मोसानो गोसो गुदुं लेंहरगासिनो नै दादि मुथुआ गोसो गुदुं गैला नामा नागिरबायानो नै जोंहा लाद' नै मोसाखावरि बिथांमोनखौ ओइ नों मा सिगां बेनो होनाङा नै बुट जानायाव बोरै मोसाहैनांगौ मोसानो लेंहरदोंनो ओमफ्राय जोङो बुटसो जानो नागिरदोंनो मोसाहैग्रोनोसै नै सिखारजोब्बाय मोसाहैग्रोनोसै जोङो दायो बुटखौ जाथ'ला आयु आंना माबाया गोलैलांबाय आरो मा मावबा जों मोनजागोन आरो जों बोरै मावनांगौ बेफोर खोथाखौ बुंफोरनो थाखाय जोंहा जाखुगासिनो नायलाय मोसाग्राफोरा सुबुं जौगाथाय आफादनि मा मोनजादों नै थान्दा सिमोन सारफोरनि मिनिस्टार ब्रह्म सारा फैदों आरो बिथाङा जोंखौ एसे रुइया गोथाव ना ब्रह्म बसुमतारियाव मोसाखांनानै जोङो सानैजों हाथायाव बेरायनो फैदों आरोना ओमफ्राय माखासेफ्रा फैनो हायाखै मानो होनोब्ला जिरायनायाव सिखारना होबाथाय लांदां नुगोन ना बेनि थाखायनो जों सानैजों फैग्रोबाय आरोना नङाबा ज' फैनो नागिरबाथाय मा जागोन लांदां नुबाथाय माबागोन आरो ओमफ्राय जोङो दा माबा माबि नायहैनि आरोना हाथायाव दिनै बिहु बाजार नालाय
ui khâu đâu lòng của chị quay để nào cái này doang para pihak ini ada kali semungkul berhati jak sampai na karena para saya kira ribadi manci jak ada mendak limungkul berone video lah deh pihak ini ada para mani gini gugam kau budung na syukur bazar malah gugam kau nak gitir jak kan hai malam pun selai सामफ्रामबो देलायग्रा लांफैयो नोंसोरो होनलाय सोलायला जोब्बाय नामालै आं माबाला आन्दायला जोब्बायसो हाथायखौनो खालि खालि नुनानै मा नायनो ओइ मोसानाया माबा आसुगुर सालायलायबाय आंना गाबथानाया हाया बिराद गोजौ गाहायमोन ना बेथिंजाय नै लाड़ी लाड़ी पारी पारी सना लानो नागिरदों मालाय नै गथ'आ जिगिर जाबाय मा बायगोन नोङो अबे सना गोमो अ यावसो नायनांगौ नै माथो मंगल सिथ्र गोजा बे हारसानिसो जागोनहां बिदि उन्दैलायनो लाबावसिनो नै मालाय हारसानिखौनो थ' बेलेगाव सोंनि फै माथो मै माबा माबिसो नुबाय गेलामालसो बबे थांनो बिथिंनो फैलानो बेयावल' फैला फैलाय गैखायानो माने ओरैबायदि लांदां फान्दां बिहु बाजार गगामगाव गैयामोनबा बिराद गिदिर जागौमोन आरो खिन्थु फैयाखै बिसोरो जों लाग्राया नै लामायाव लाफै मालाय मोसानो खरस खालामखाबाय खोमा मेडेल नाय मेडेल लद्राद्राथारलै मिहि लानांगौ गिदिर गिदिर सं नै बैथिं दं खोमा आं नागिरनि दे नै ब्रा नोंना मालाया नै इखौसो लानांगौ नोङो भुमिकानि माला इखौसो लानांगौ इखौ माबाफोरासो गानो खोमालै नेपालिफोरासो आं सिलांसै माहायलाय ABCD गथ'फोरनिसो ओइलाय बैथिंबो दं दा मोजां गैयालै मालाखै बुरि नै अ माबा इयो ना खुंखा ना मा होनो गाबोननि थाखाय लाखाबाय मालाय खुंखा बुरिया गोखा गोखै जाहैसिगोन खोमा मोसौ थुखैनायाव बयबो जानो सिनायाबा नायनानै ला नै खुंखा हाथायाव माबा माबि लाखांनानै बेयावसो मास्क लाफैबाय आरोना रंजालि बिफानाव नै दारिया फुरजोबथारबाय माथो दखान सिङाव जिरायनायानो दारि फुरजोबबाय फुरसिनबावसिगोनसो नामा कालार लगायलायसिगोन नामा नोङो ओमफ्राय उसुबिदा मोनो नामा फैसालिखौ नामा दे जाबाय लाबाय थुदो थांसैलाय जों दायो लानानै फैखांबाय जोङो ओमफ्राय मास्कबो लाबाय नै सासेया जाहाथे दाहाय गुफुंनाया जोङो माने ससमाबो गानबावगोन ना दाहाय नोंनाव ससमा दं ओइनि फैबाय इसोरबो ओंखारबोबाय आरोना लासैनो जोंहा ज' ज' हाथायाव बेरायनायनि खोथा दंमोन नै ओमफ्राय बेरायनोनो मोननाय नंला आरोना दुखुनांथाव बाथ्रा ओमफ्राय नै जों बेरायखांबायना जों सानैजों ओमफ्राय हाथायानो फैखायाखै दाख्लै मंगलबाराव जानाय बायदि गिदिर जायाखै आरोना नंगौ हसाके हाथाय फैमाराखै नाहैलाय नोङो जों मिसा खोथा बुङाथ' जोंलाय मानो मिसा खोथा बुंनो नै मालाखौ गानबायानो दहाय मोसानायाव बेसोरो हाखु दाखुजोंनो लांदां मोसानांबाय आरो दै बियो मास्क गाननानै माला गाननायखौ नोंखौ बिराद समायखादों अयथासार बरिया नुखादों नै नोंसोर हाथायाव बिराद माबा बायनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय हाथायाव रावबो देलायग्रा दखाननि मोजां फैयाखै
बिसोर जाहैबाय फैसाखौ फार्स्ट लालायलायना फैदोंमोन मालाय हनै फार्स्ट लालायलायनानै दा थांनो मोननाय नंला आरोना भिडिअखौ बेयावनो दोनथ'नांसिगोनलै ज'नो बाय बाय हरदो बयबो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दै नै फैसा 500खौ देखायबावो दासो दोनथ'नाय जासिगोन देखायनाय बायदि जायालै